नोंनो आंनि बिलोनि फामे बिबार। आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि गोदान आपडेट लानानै फैलायबाय। नैबे गोदान भिडिअनि गोदान आपडेटखौ मिथिनो थाखाय नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलां, होनब्लासो मिथिगोन नैबे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों आरो आं बिथांमोननि बे इउटुब चेनेलखौ लास्टाव बुंनानै होगोन। बेनिखायनो नैबे भिडिअखौ स्किप खालामालाखिनो नायलांदो। बिदिब्ला लोगोफोर फैदो दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गोदान आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों नोंनो आंनि। बेयो मोनसे गोदान मिउजिक भिडिअ। लोगोफोर, बिथांमोना नैबे भिडिअखौ दासिमबो फुल आपल'ड खालामथ'वाखै। नैबे भिडिअनि स्टार्टिंआनो जादों बिस्वजित उसेर आरो नैबे भिडिअनि इन्ट्रडिउसिंआनो जादों वेला बसुमतारी। नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जागोन लोगोफोर। बे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों अरन स्वरगयारी। नोंथांमोना नैबे भिडिअखौ फुल नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। नैबे भिडिअनि कनसेप्ट आरो डिरेक्सनानो जादों लिसान रामसियारि आरो बे भिडिअनि प्रडिउसारानो जादों अनसु ब्रह्म। लोगोफोर, नोंथांमोना नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। लोगोफोर, बिथांमोना नैबे भिडिअखौ दासिमबो फुल आपल'ड खालामथ'वाखै। जेब्ला नैबे भिडिअखौ बिथांमोना फुल आपल'ड खालामगोन अब्ला आं आंनि चेनेलाव आरोबाव खनसे आपडेट खालामनानै होफिनगोन। बिथांमोननि इउटुब चेनेलनि मुङानो जादों अनसु ब्रह्म फट'ग्राफि क्रिएशन। बिथांमोननि नैबे इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि नैबे गुसुं ट्रेलारखौ नायनानै लाहैदो आरो आं बिथांमोननि नैबे भिडिअखौ डिसक्रिपसनावबो होनानै दोनदों। नोंथांमोना डिसक्रिपसनाव थांनानै बिथांमोननि नैबे भिडिअखौ नायहैदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। भिडिअखौबो लाइक शेयार खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेनोसैमोन। दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला साबस्क्राइब खालामनानै होदो। बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगांसिन नायबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव क्लिक खालामनानै ला आरो भिडिअफोरखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार आरो कमेन्ट खालामनानै होदो, होनब्लासो मिथिगोन नोंथांमोननि लोगोफोराबो।